ơi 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 thu ho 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 बाथोन जानो ना मानै माथामसो मोनो खोमालै हाबाब माथो सानालाय सानजौथारबायलाय सनालै आंनो दै लाबो गिलाससे बिराद दै गांबाय आङो नैहाय दहाय बाबुजोंखा गावनि लोगोनिफ्राय थाइसे लेबु लानानै फैदोंमोन बेखौनो नोंनो सबक सेबनानै दोन्दोंमोन आङो न' लोंदो सना हा बाबुजोंखालाय बहा थांदों दुगैस्रां लोबस्रां फरायसालियाव थांबाय ओंखामबो गैयामोन बे ओंखाम गोजां एसेखौनो जाहोहरबाय आं दुगैहैनोसै दे होमबालाय निजिरा सना दुब्लियाथ' दिनै दब्लायसे मोनबायमोन गाबोनथ' माइ गायनांगोन सान्दुंआबो दाबो रुइथ्रा बाबुजोंखा स्कुलनिफ्राय दाबो सफैयाखै बेथ' सोमथाबलायबोथारगौ बे औहाय सान्दुं दुंनाय लामा थाबायनायाथ' जेबो नङाहाय नाथाय बेनि उदैया खमखि ओंखाम उखैबाय जानांगौ बे बेराफारसेथिं गाननाय जोमनाय होनो सानबाबो होनो हाला सना नों मा बुंनो सानदों आं मिन्थिखाबाय नाथाय सना नोंसोरखौ लानानैसो आंनि बे थेर न'खरा नख्रांसे खुसिजों उसिफावनाय गसाया आंनि न'खरनि खुसिखौ दुखुआव दा सोलायथोंसै आंलाय बहा खुसि लाबोनो हायो आंथ' बाबुजोंखांजों रंजाफानोल' रोंगौ बे रंजानायानो आंनि न'खरनि खुसि जेखियानो जादोला गाबोनथ' जोंहा बैसागुनि 1 थारिख रायजोआवथ' जोंहा खमलायनाय बादायलायनाय जायो बेखौ गाबोन बाबुजोंखांखौ लानानै ज' नायदिनि आं मोसौ दोस्लायनो थांसै होमबा दे होमबा बाजै सफैबाय बाबु खोनासं सिबिनां रायजोफोर मोनसे बाथ्रा देग्लाय बैसाग दाननि 1 अक्ट' दिनै जोंहा रंजानायनि फोरबो मानोना जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो बैसागु फोरबोनि बैसाग दाननि 1 अक्ट' अर्थात पयला थारिख खालियाव जोंहा जोंनि गामिया नैबे खमलायनाय बायदि रोखोम खेलाजों होयो बाहाय जोंनि गामिना बोसोरफ्रोमबो लैहोर बहाय हेफाजाब होफैयो थुलुंगा होफैयो बेबायदिनो देग्लायबो जोंहा दिनैनि गोथार सान बे बैसाग दाननि दिनै 1 अक्ट' जोंहा दिनै मोनसे खेला बायदिसिना खमलायनाय बल गेलेनाय बायदि रोखोमनि खेला जोंहा जानोसै नोंथांमोना बयबो जाहाथे दा बे खेलायाव गेलेगिरिफ्रा जाहाथे थुलुंगा मोनो उत्साह जायो बेबायदिनो नोंसोर बयबो गोसोयै मोदोमै माने मदद होदो आरो थुलुंगा हो जोङो आवगायाव थांनाय बोसोराव देरहानाय एबा जाय देरहायो बे हानजानो बा बिसोरनो जोङो 1,000,000 रां बान्था होनाय जादोंमोन नाथाय देग्लाय जोङो जाय देरहागोन बेनो जोङो 2,000 रां बान्था होनाय जासिगोन दा खेलाया जागायजेननोसै दा बयबो नोंथांमोना सिरियै
नायदो आरो गेलेगिरिफोरखौ गेलेग्राफोरखौ थुलुंगा होनो थाखाय मदद होदो आं बेखौनो बुंनानै फोसावनाय जाबाय। जुरि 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 आवा जुरि आवा नै नोंना बिबोना आथिं बायजां गिनाया देरहाबाय। बोरैबा बायफ्लांबायबा? बाया माथो आंनि फंबाया। जोंहा रायजोफोरजोंहा रादाय खानाय बादियै नोंथाङा नैबे दिनै एखेबारे खमलायलायनायाव बे बादायलायनायाव देरहामारबाय। दा बियो बान्थाखौ लांफैनो हासिगोन। आं निमाहा बियो, मानो होनोब्ला आं बे बान्थाखौ नाजावनो हानाय नङा। मानो होनोब्ला आंनि बिदा बिबाजैयासो आंनि जिउखौ खांदों।
आधा बाजै फैदो। बे जोंखांनि बान्थाखौ बुंनाय बादियै होनाय जाबाय। ओइ थरथिं बहा थांखो र' बेलाय? मानोबामोन आमाय? हा बहा थाङोब्रा? बे हाग्राखौ नायनो सुखुथाराखिसैलां। नों बेखौ दा एसे एवदो। माबार एवनानै बेदर लायनांगौ। ओइ अमा खर' थैसाम एसे लाबोफा, आलासि फैगोन। माबा थाङाबा मोननाय नङा। आखाइ दानफ्लांनानैसो बेदरा हयले थोलायथारा। नै माथो गस्लाबो जिजोबथारबायदां। गस्लाबो गांसे लाबोफादो। थांदो दे आमाय। माबार एवदो। हेल' नोंथां, नै नोंथांनि गेट गुदियाव दंफैयो आङो। अन्नानै गेटखौल' खेवफैदो। नोंथां सफैमारबाय आंनि गेटआव। ए र' नोंथां र'। थरथिं हनै आलासि फैबायलै, गेटआ खेवना होदो। ए जागोन आमाय। नै बेनो दुमरु बिथांनि न'आ। ए माथो साफाथारलाय बेवानि न'आलाय। ए आमाय आनैया दङ, फै। बिथाङा दङ ना? ए दङ। गोजोन्थों नोंथां, गोजोन्थों। माब्रै दं? मोजां। बेवाइफोर गोजोन्थों। फैदो। हाब सर' नोंथां, आंनाव फैयैयाथ' गोबावथारसैमोनलै नोङो। औलै नोंथां, गोबाव जाथारबायमोन। दिनैसो सफैनाय जाबाय। मोजाङै दङ दा? औ दङ, मोजाङैनो दङ। बेवाइ माब्रै दं? दङ, मोजाङैनो दङ। फै सिङाव जिरायनोसै। जागोन। दे जिरायथ'। जागोन। ए जिराय दे आगै, जिराय। जागोन दे बाजै, जागोन। औ दे आब' दे। आं साहासो फुदुंदोंमोन। दे नोंसोर जिरायथ' दे। ओइ थरथिं मानोबामोन आमाय? बे हाग्रा एवनाया दोनथ'दोलै। बे गारिया लेथ्राथारसै। गारिखौ एसे बाल्थिङाव दै लाना सुदो। आं दाबसेयाव थांनांगौ दं। फैनायफ्राव एसेबो खस्थ' मोनबोआखिसैना? औ बाजै, मोजाङैनो सफैदों। मोजाङै दंना बिनानाव? मोजाङैनो दङ आब', इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आदायालाय बहाथो थाबोलायखोनो? नै भाइ, नैलै माबा थरथिंखौ एसे गारि सुनो थिनदोंमोन आं, बे खामानि मावग्रा गथ'खौ। दे जागोन दे आदा। दे साहाफ्रा बोरै जाखो? दे बिदिबा नोंसोरो जिरायथ' दे, आं साहा लायनि। औ दे। देलै दे थाब लाबो। आदसा नोंथां, दहाय बै गेट खेवना होनाय गथ'आ सोर जाखोमोन? आं सिनायनो मोनाखिसै। बे सेंग्रायाथ' जारिमिना दुखु गोनांथार। 5 बोसोरनि सिगां आं बिसोरखौ लाबोदों। बे सेंग्रानि मुङा थरथिं। आदसा। बेहा सासे फंबाय उन्दै दं। लाइफ हिस्ट्रिया गोबां दुखु गोनां। मानोना 5 बोसोरनि सिगां बिमा बिफा गासैबो मटर एक्सिडेन्ट जानानै थैजोब्बाय।
दा मावरिया खावरिया थानायखाय सानैखौबो आंनावनो दोनफैबाय। गथ'फ्रा खोब माहि खोथा मानिसोगारो। दुइसिन फंबाया दा लोगोफोरजों गेलेलाहैदों आरो बावनो देरसाबथोंसै। मोजाङानो जाबायना बेवाय। एफा मोजां गथ'फोर मोनदों। फिसाफोरबादि बेंनानै लाबानो जाबाय। दा खरस खालामनोबो नोंस्रा मानसि गैया। मोजांसो जाबायना। हाब नंगौबोलै गथ'आ जोंखौबो मोजाङै नाजावदों। दा बेबादि गथ' मोजां मोनोब्ला जोंहाबो लाजागौमोन। दानि बोथोराव बाहेरा गथ' मोनद्लानांगौआबो सम्भब नङा। बर्थमान ओरैनो गथ'आ मोजाङानो मोजाङै सोलिदों। आरो बेबायदि मोजाङै सोलियोब्ला गावसिनि भबिष्यत जिबनाबो मोजां जागोन। मानोना बेनि फंबायखौ आङो एसे लेखा फरायाव दावगालांजानायखौ लुगैदों। बेखायनो आं जोबोद अनो। ए थरथिंमोनखौ सोंदों? औ आब' बिसोरखौनो रायलायदों। गावसो आलासि जाबायलै। हेद नोंजों जाथ्रालै। बिनानाव बिदिनो सम सम बेरायफै गावस्रा फैथ्रा इसेबो। गावस्रालाय थांफेरदों नामा जोंनाव? आंहा नंनायनि नङैनि गुरब्ला गुरब्ला नुजाहैबाय थानाय जायो बेवाइनाव। लाजिलाय लांबायसो आङो। बेवाइफ्रा दाबो खेबसेल'सो थांनाय जादों जोंनाव। थाङोआनो। थांनायानो जाया आरो आब'खौथ' लांफायानो। आब'खौ लांफाबानो जायो बेरायनो। बेहा न'आवनो दिगदारथारलै। रावबो सम गैया सम मावग्राबो बेरायबासो गैया। ना गोसोफ्रा फ्रि जायो बेवाय। आइया बावनानैसो थादों। आइ बिथरायालाय बहाथो थांदोंनो? न'आवनो दङ लेखा फरायगासिनो दङ आनजादाबो खाथिसैनो। ए दे फरायथों। बिथराया नै नोमथै फैदोंलै नोमादैबो। नोमथै सरन नोंनो चक्लेट लाबोग्रायाब्रा। फैदो आइ फैदो फैदो। थांगौ आफा। ए आदै मादैया माला फैया मिन्थिथाराखै आं। नै दासो सफैदों फिसा। नाङा आदै सना। हामबायसै आइ। फै ओरै आइ आंजों आलासिफोरजों रायलाय। हा फरायनायफ्रालाय बेसेबांथो आवगायखो? गथ'आ गावनो फैखाबाय गावनावनो सोंदो फरायनायफ्रा बेसेबां आवगायखो। खोन्थादोलै आइ फिसा हिनजाव लेखा गोरों। गैयालै आदै दासो BA पार्ट 1ल'। आफाया एसे बारा बुंखायो। दे होमबालाय बिफा थांफिननांगौ समाबो जाबाय। मा रायलायनांगौ रायलायखादो। ए नोंथां नङा होननाया जोंनाथ' खामानिया जाजोबथारबायलै। NL स्पेयारनि खामानियाबो जाबाय 25 कौटिनि आरो EIBP नाबो जाबायानोमोन। एसे आद्रा खामानि दंबावो। अब्लाबो आं सान्दों NL स्पेयारनि खामानिखौ मावहो मावहो EIBP आबो जाना फैगोन। साखाफारा जादोल'। नोंथांजों बे फनाव सिंनि बाथ्राखौ बुंहरैनि खारना बेनो। थाखा फैसानि खोथा थाबाय। दे आदा बिदिबालाय खामानिखौ जानाय खोनानानै जोबोद गोजोननाय मोनबाय आङो। दिनै बिदिब्ला एसेयावनो थांनोसै नामा? थांथारनोसैबो बेवाय। औ बेवायफोर न'आवबो मिस्थ्रि एरि नागारनानै फैनाय जादों। मिस्थ्रिफोरबो दङ। ओंखाम एसे एसे जालांजागौमोन नांला दायो। बेवायफोर थांसै मालाबा फैफिनगोन। आयै आदै मादै मोना ओंखाम जालांलानो? जालांलानो आइ। जानांलायला फिसा। दे बिदिब्ला आदा थांलायदोनि। थांथारमारनोसैसो। दे आइ हनै नोमथै नोमादै मोनहा थांनोसैनो सनमान लाहरफैदो। फैफेरा ओंखाम मोनजालांला। नांला बेवायफोर थादो। मालाबा फैफिनदो। हामबायसै फिसा। दे आगै गोजोनथोंसै। हामबायसै बिनानाव। दे आब' दे गाज्रि मालाबाफोर मोना। फैफिनदो। मानो गाज्रि मोनला उनाव बायनांगौसै। नोंसोरबो थांदो आदा बाजै। दे जागोन। दे हामबायसै दे बाहाय। बेवायफोर थादो दे होमबालाय। थांदो दे। हनै बिफा अखासो हालायलांबाय। ए बाबु। आमाय आनैया थांसै नामा? औ जों थांनोसै। ए र' थरथिं बाबु। ए आमाय आनै थांमारसै नामा? औ जों थांसै थांनोसै। बाबु। दे। नोङो मोजाङैनो मावनानै जादो। बे नोंनि माहाजोना जोंनिनो आंनिनो असे लोगो। आं मोजाङैनो मिथियो नोंनि घटनाखौ नोंनि जारिमिनखौ नोंनि बिमा बिफानि न'खरनि सब घटनाखौनो जोंनो खिन्थाजोब्बाय। जों खोनानानै
जोङो मोजां मोनदों। दा नोङो नोंनि फंबायखौ लानानै मोजाङैनो बिसिनाव मावनानै जादो। फंबायखौ मोजाङै फोरोंदो दे। दे आमाय होमबा थांलायदो। दे मोजाङै थादो। दे मोजाङै मावनानै जानानै थादे। औ दे। थांदो दे दे आमायानो। दे थादो बाबु थादो। निजिरा सना ए सफैबाय। हादामानि बाबुआ थांबाय थादों। हनै नायहर हनै मालाय जों सानैखौ खुम्फु गेलेनानै जाहोयोनो। देलै सना बाबु जोंखांनि साननायानो जाथोंसै। हाब माथो सानाबो सानजौथरबायलाय। थांनांसिगोनलै। 8 बाजियाव नेगासिनो दंदां। दा नागिरलाबायलायगोन बिसोर। हा अखायाव मा जालाबायखो? आदा थरथिं ओरै फैनायसाय। मानो जारौ? हा अखा हानायाव मा मावबाय थागोन नोंलाय? बे अखा हानायाव मा खालामबाय थादों नोंलाय? सिगोन सिगोन ओरैनोबा गांसेल'सो। बे अखा हानायाव मा मावबाय थादों नोंलाय? मावाबा आमाया गाज्रि मोना। ओरैनोबा खामानियानो आं थालाय लाङो। नायखौ दाना नोङो खेंग्रा खेंग्रा लांदाव जाबाय। नायगोन अखाया सिजोबबाय। जेबो नङालै। गगा मोनबा लोमजाबा। जों बायदिया अखा बांखा सिजाब्लाबो गगा मोनब्लाबो जेबो अरजाया। जोंहालाय माथो दंबावो। जोंहाथ' बेबायदिनोसै सिजानानैबाबो सिजाबाबो मावनानै जाखालांनांसिगौ जारौ। नुदों नों दामानि आंनि खोथाखौ एरा एरा बुंबाय थाबावग्रा जादों। नों जुदि आंखौ मोजां मोनोब्ला बेव आमाय आनैनि खोथा गेजेराव फैनाङा। जों सानैनि गेजेरावल' थागोन। जारौ बिथराय नों मानो एसेबो खोथा मिथिथारै बायदि खोथा बुंलांग्रा जाखो नोङो जारौ? नों मिथिगौ आं बे न'खराव आमाय आनैनि न'खराव नोंनि बिमा बिफानि सायाव आंहा दाहोनानिफ्रायबो अधिकार गैजासिनै आं जिउ खांनानै दङ। मा दाहोना? सोर बुंदों नोंखौलाय दाहोना होननानैलाय? सि आदा जायखौ आं जिउजों सान हर लामायाव सामायाव बायदि गोजोननि मिजिं सुजुयै आंनि जिउनि बिगोमा होननानै आं नोंखौ सायख'नानै लादों। आरो आं बेखौ दाहोनासो होननाय जादों। सनालै नों आंनि थाखाय स्निसा राजानि धोननि समान। बिथराय आगै आंबो मिथिगौ नों आंखौ गावनि जिउजों अनो आरो मोजां मोनो होननानै। नोंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनोबो नांगौ। नाथाय
नों मिथिगौ आं बे नखराव आंनि फंबायनि इयुननि थाखाय आरो आंनि उदैनि थाखाय थादों नोंबो मिथिगौ बे बाथ्राखौ आं बे थासारियाव नोंखौ बोरै बोजबनानै लानो बिथराय बिनानाव आंहाबो गोसो दं बोजबनानै लानो आं नोंखौ जुदि बे नखराव बोजबनानै लायोब्ला आं बे नखरनिफ्राय जायखारलांनांगोनसो नोंनो मिथिगौ ना जारौ नोंखौ बोजबनानै लायोब्ला नोंनि बिमा बिफाया आमायारिया माब्लाबाबो जाफुंहोनाय नङा नों मिथिगौ आं नोंखौ माब्लाबानो आंनि जिउनि मालिक साननानै लाखाबायमोन जुदि नों आंखौ गोजानाव दैखारलाङोबा आं अराय गोजोन खुसि थागोन जारौ नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला माथो खालामबावनो फैसना खाथिसिनाव अन्नाय होनो नोंनो दंनाय मानि नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला माथो खालामबावनो फैर'जे खाथिसिनाव देंखो होनो नोंनो सोलेरनि नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला मोनाबिलिनि दैसा हाब्रां सेराव दं आं बोदोरै नोंखौ फैगोन होननानै लामा नायै नायै असना लामा नायै गामि सेरनि निजोम सिरि फोथाराव दं आंबो हारसिङै लोगो हमनो होननानै नोंखौनो नेयै नेयै अ सना नोंखौनो नेयै नेयै नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला
सोनाबजों फैसालिया जोमैया साग्लोबबोबाय नोंखौ सानै सानैनो गोसोआ खामग्लिजोब्बाय अ सना गोसोआ खामग्लिजोब्बाय मिथिंगानि बिरना हाग्रा बारियाव जावलिया बारनांबाय नोंखौ गोसोखांनानै उसाव बादाव जाबाय अ सना उसाव बादाव जाबाय नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला नायबाय थानायजोंल' गोजोनला रायज्लायनायजोंल'बो गोजोनला माथो खालामबावनो फै रजे खाथिसिनाव अननाय होनो लोमनोनो दंनाय मानि हा आफा असाइबो मा आखल बेलाय बेनो नोंनि आखला आफा असाइबो बिदिलाय नङा नों न'आव थां बिमा हा मा जादों मा जादों मा जामारदों नुवाखै नों असाइबोआ हनै नुवाखै असाइबोआ नोंबो बिमा जानानै गावबागाव फिसाखौ नोङो जत्न गैया गावनि बिनानावनि समान सुबुंखौ दिनै बे थरथिङा माबायदि गाज्रि आखल फोरोंदों नों मिन्थिगौथ' जाबा जानानै बियो लाइ बिसिग्रा जोलैनि हांगार बिसोरबायदि सुबुंनि थाखायनो दिनै समाजाव गाज्रि बारहावा बारगासिनो दङ बियो दिनैनिफ्राय आंनि न'आव जायगा गैया खाद नों साला सुबार ए बिदिसो बिनि आखला ना सानना गैया बिगुर गैया गलामसो आखल गैया ने आं होनखादोंमोन बिफा नोंखौ सिगांनिफ्रायनो दादोन दादोन होननानै आथिं थोंनैखौ दाफि आथिं थोंब्रैखौ फिनाया साबसिन होननानै होखारहर बिफा दिनैनो दानो गैयाबा गैया नाङा आंनो नायल' जाल' सासेल' फिसा हिनजावआ जोंहा गाज्रि बरनाम जानोसै माबा नङा नोंखौ न'आवसो मोनहैगोन आं नायल' जाल' सासे फिसा हिनजाव मानो बिदि जानांगौ नोंहालाय गियान गैया आदा रुथिनि जेबो दाय गैया न'आवसो मोनहैगोन आं माबार थौ माबार फै थरथिं नोंसोरबायदि सुबुंखौ आं अननानै दोननायखायसो नङाबा लामानि सैमायाबो नोंसोरखौ सोंनाय नङा निमाहा होदो आमाय निमाहा असभ्य निमाहा जायगा गैया निमाहा होदो आमाय आंखौ निमाहा साला सुवाद जाथारबावाखैलै लावथिया बहा थाखोब्रा सालाखौ होथारबावलै नायगोन आंबो सानसे आंबो गरिबनि गोसोआव मा मोजां मोननाय माबा मोननाय अधिकार गैया नामा मोजां मानसि जानानैबाबो आङो मा मोनखो आङो मुगै जाबाय आङो जारु बिथराय नों आंनि बुंनायखौल' गोसोआव ला नों गोसो होनानै मोजां फराय मानसि मोजाङा बे संसाराव जायगा गैया आं मा बुजाखो जारौ नोंनि अननायखौ नाजावनानै नोंनो बे संसाराव मोजां मानसि जाया आङो मानसि मोजां बनथारनानै सुथारनानैबाबो आङो मानसि गाज्रि जागोन आङो
मानसि गाज्रि जागोन आङो जिखुनु प्रकारै बिथराय जारौ आरो आमाय नोंबो खोनासंखा सानसे समाव नों आंखौ गिनांगोन नैबे थरथिंखौ नैबे थरथिंनि नामा दिनैफ्राय थरथिं थाला नायगोनबो आङो ओइ शाला सुबत नों बाव मा लिक्सा मारिबाय दंबावला हा हा ओइ मोसौ बलद बाबु जोंखां नों मा सानदों मानो सिरि जिरायनानै दङ जेबो सानाखै बाजै बाजै नोंसोर आंनि थाखाय जोबोद खस्थ' मोनबायना मानो होनबा आदायाबोथ' खस्थ' खालामा नङा आंनि थाखाय जोबोद खस्थ' खालामबोबाय दिनै आं खुरिया जालांबायना बाजै आं दिनै नोंसिनो ओंखाम बोथिसेबो खामायनानै जाहोनो रोङाखै आं उन्दैनिफ्रायनो देरा नङा देरबोबाय नाथाय आं दा टाउन सहरावसो थांनोसो गोसो जाबाय आं टाउन सहराव थांनानै रां खामायनानै नोंसोरखौ सहाय खालामनो गोसो जाबाय आं बाजै जोंखां नों बेफोरखौ मा बुंदों नोंखौ लानानैनो जोंनि जिउआव बेसेबां खुसि नों माब्लाबा बिदि दासान जोंखां थेवब्लाबो बाजै आं मा खालामबावनो बाजै Ma'am, sahani. Ma'am, Singaporeनि स्किमा नै थिगैनो दं Ma'am, प्रजेक्टखौ दिननायनांगौमोन ना औ थिगैनो दं ड्राइभारखौ गारिखौ दिरुननो थिनै थां हेल' औ न'आवनो दं ओमफ्राय नोंलाय औ मोजां नोंलाय बोरै दं औ दे मालाबा थांगोन दामानि सोलाबथाराखैना बेस्थ' खामानियावसो थांनो ओंखारदों आं एसे औ दे औ दे दाखुरा ओरै फैलाय ओइ मा सावजानांगौ जालायखो मा नांगौ खरसा दा बाजारनिफ्राय लानानै होफैदो आं एसे बाहेरायाव थांनो दे सरि मबाइलखौसो गोरलैसो मोनथारसै ओमफ्राय आं एसे गोबाव जाबोनो हागौ सोरबाफोर फैबा जिरायहो साहा पानि फुदुंनानै लोंहोबानो जाबाय जागोन दे बेफोरखौ सिन्था खालामनाङा नैबे दाखुरा थासान्दियाव Ma'am, सिंगा प्रजेक्टनि मेपआ नैबेनो नैबे बै फारसेथिं सिकिउरिटि गार्ड थाग्रा न' जागोन आरो नैबे दालां जाखांनाय लोगो लोगो बैहाय नैबे जागोन नैबे खामानिया जाग्रोगासिनो दं आरोखि
दा मेम बैथिं एसे नायजागोन नामा? सानबेसे लाबावगोन बे खामानिया? बे खामानिया मथा मथि 1.5 सप्ताह बा 2 सप्ताह लासिगोन। जोबनोसैयानो। औ बेसेखिनिल' लासिगोन आरो। थिगैनो दं होनबालाय। जोंहा दस्रा प्रजेक्टबो दङथ'। मा जादों सना? नै जोंखौ जोंनि अनसुला बिबोनां जोंखाङा नागारनानै टाउन सोहोराव गारनानै थांबाय। जोंखौ मा साननानै नागारनानै थांखो बियो? सिरि थारो सना, गोसोखौ हमथा। देनां जोंखौ गोसोखांनानै फैफिनगोन बे। खिथा। नै माथो दरा फांनायसो एसे आवाज होदोलै नोङो। रानखो दराखै जागोन। आबाय अबाव? जों हाबनो हागोन ना? ओरैहाय सिङाव हाबै। बसआबा दिनै मा मुदाव दंलै? बेनोथ'लै। सफैबाय? औ सार सफैबाय। सफैबाय सार। जिराय। हा सम्बारुआलाय? सम्बारुआ गावहा एसे उसुबिदा दङ नामा, बिनि थाखाय फैयासो होनहरदों। फैया? थाख्लायनि पेमेन्ट समावबो फैया? आच्छा थिग दं दे। आदाखौथ' आं मिथिखायो, आदाया जोबोद मोजां पेमेन्टआव। दिनैलाय मा रोखोम? आंनाथ' फरायनो दङ सार। नै राङा। अजनफ्रा थिगैनो दंथ'? नोंहालाय? सार, आं मोनबा अन्नानै सारा बे सप्तानिखौ एसे खम खालामदो नामा? बुंनो खम बुंनाय बाथ्राखौ आङो जोबोद बायो आं। मानो होनोब्ला आं खमनि सोरनिबा बेसाखिनि जादों जायाखै
आं बेफोरखौ बुजिया नंखायनो बेफोरबायदि दुखुनि बाथ्राखौ नों आंनि सिगाङाव दा फोरमाय दुख आरो सुखा बयनावबो थाखायो नंखायनो जाखिनि नोंहा होनांगौ होनो हागौ मिथिबाय ना अब्ला सार लाखिदो रांखौ थानानैबो थायैबायदि जाना मिथिबाय ना आच्छा आदा दासान्दि नोंहा माथो गोदान लामा मोनदोंनो गोदान लामाथ' मोनदों खिन्थु बुरजा रांनि नङा फिसा फिसासो मोननायाथ' मोनदों आदा नोंसोर मोननाय मोननैखौथ' आं मिथिया जिखुनु हक माने नोंसोर मोजांबानो आंबो मोजांलै बे खामानियावबोथ' मा हिसाबै होनांगौ मिथिखासिगौना आदाया जिखुनु हक आदा नोंसोरबो थां आंबो थांगोन औ बेसेखिनिखौ आं लुबैयो जिखुनु हक सोमबारुआ खोनानाय बायदिब्ला नंगौना नङा आंनो माथो पारसेन्टखौ होफैलानो बेथ' दाख्लै जों मोनथिनाय बादिबा बिदिनो बुंदोंमोन होफैया बियो बेखौ नै गाबोन समफोरनो नोंथाङा खोनासिगोन आरो आदा बेखौ थाग्लायनायखौ नोंसिनि मेगनावनो देखायगोन आङो बे दासान्दि सहराव जोबोद मोजां सोल लामा मोनदोंनो आरो बाहाय आंनो 50% होनो हाया बे सोमबारखौ आं थाग्लायहैगोन नाय आच्छा जिखुनु हक आहा बांद्राय समाय गैया नोंसोर थांनो हासिगौ मिथिबायना आच्छा बिदिबा थाथ'दो सार थांदिनिथ' थ'दो सोमबारु बाबुमोन थाथ'दोलै दे दिनै हले नों एसेयावनो बासिबायलै औलै ओइ मोसौर खुट्टाफोर साला बे सोमबारखौ गाबोन फुङाव थाग थियारि जानानै गोख्रैनो गारि लानानै ओंखारलांगोर नोंसोरो मिथिबाय गाबोन थाग्लायनांगौ जागोन बस जागोन बस माखार साला नैबे थाग्लायनो साला पारसेन्ट होआनो साला बेखौ देन बारा बारलायबाय गोदाव सोराव बारा सैमाफोर साला आदै मा दै जालाबायखो खानाय दारि थिखिनिफ्रा मोनजोबाखै आथिंनि खोमोना मोनजोबाखै बैसोखौ नाया देहिनफ्रा आदै बैसोर होसो जाग्रा आरो होसो जानायफ्रा सोर जाखो बिसोरलाय फिसाखौ दा बुंसै सब समाय फिसा बिदिनोखा अबे गुदुंनिफ्राय फैलायलायनो मिथियै जाखो निलै थाग्लायनि मानसि बिसोरो बाबु थाग्लायनि मानसि साहा सानजा सोनाब खनायाव बिसिबां मानि साल बिफां दं सिगुन बिफां दं थाग्लायनि मानसिफ्रा गासिबो लांदां थाग्लायजोब्बाय बिफांखौ बेफारियाव बाहाय टाउन सहरनिफ्राय रां लुथाय हरगासिनो दङ दा बेनिखायनो थाग्लायनो जायगा मोनैखाय बिफां लाइफां गैयैखाय दा बावहाय मानसिफोरखौ टाउनाव थाख्लायफैगासिनो दङ
बिसोरो बारा खाथार खालामजाया बेखौ मिथिया नोङो बबे हाखर गोथौनिफ्राय फैया नोंलाय दैखरनि एम्बु साइस दारालायसो बिसिनि खोथाखौ आहा गरम जायो मानो फैदों नों बहायलाय बे जायगायाव बबे गुदुंनिफ्राय फैमारा नोंलाय आदै आरो दैबाव आं बे जायगायाव गोदानसो आदै आङो साननैसो जाबाय बे जायगायाव खामानि मोनैया खामानि तारमाने रां नांगौ नङा होमबा हमलाय मना मोजां थिखा बेदर दं रां नांगौबा मोनसे खामानि मावनांगोन हागोनथ' हागोन आदै बै मोनसे क्लाबाव खेला सालायदों दिनैहाय बर' खमलायनाय अपेन चेलेन्ज फटा फाटि सादों नामा गोदो दैमालु जोहोलावनि उरनाय बोनाय जोनाय बे सरा गासिबो जाजोबगोन हागोन दा गिदों नामा गोदानखाय गिनाङालै गोलोमदै गलायलायबाय गोलोमदों नामा बाबु गिनांगौ गैया हागोनथ' हागोन आदै हायोबालाय हायो मोजां खोथा मालिकनो दाखिन्था आं थानायनो राङा 50-50 जानांगोन सिरि ओमफ्राय जाबायथ' आरोबाव देरहायोबा थानानै लाखानाय साख्रि मोनबाय होननानै आं रायलायनांगोन हागोन आदै जाबाय दा सेथि नैथि थामथि 1 पइन्ट 2 पइन्ट 3 पइन्ट जाजोब्बायथ' पाक्का नगदथ' 100 थाखा नट 200 थाखा नट 300 थाखा नट जाबाय दे थौ दालाम मे लाबो माथो मेजेम जाथारबायनो नोङो आं दासान्दि थाख्लायनो सानाखैमोन थाख्लायनांगौ जानानै फैबाय नोंसोर मानो आंनि खर'खौ टेनसन खालामो मानो कन्ट्रेक्टर बाबु ओरैनो मोनसावनाय थाखाखौसो लायो आं नोंसिनिफ्राय नोंनिफ्राय ओरैनोथ' लायाखै नों होनो हाया आंनो होनो हामारा आं होनो हामारनाय नङा सार आहाबो बिसि फिसा दङ आंखौ निमाहा होदो सार निमाहा होदो हामारा पागला जाबाय आं पागला जायो नों थाख्लायनो 50% होनो हाया हानाय नङा पागला जासिगोन आङो हानाय नङा आं जोबोद गोबावसोमोन थाख्लायैया नों हामानाय नङा थाख्लाय मारनांबाय आङो जानांगौ ओइ साला स्पट साइ माबार अमा मेजेम जानोबा साख्ला अमा मेजेम जानांगौ गाबोन आंनि सिगाङाव सोर कन्ट्रेक्टर सोर आलु डिलार सोर माइरं डिलार 50% होआब्ला थाख्लायजोब बिसोरखौ खोनाजोब्बाय सैमाफोर सासे कन्ट्रेक्टरखौनो थाख्लायनो हाया दाउ मोसौफोर गलियाव
सार खुलुमबाय खुलुमबाय थिगैनो दंना सार थिगैनो दं आरो दिनैनि खमलायनाय मार्शेल आर्ट्स गेमाथ' दिनै मोजां जानानै थांगोन दिनैनि खमलायनाय मार्शेल आर्ट बादायलायनायाथ' जागोनानो बायरा बिथिंनिफ्राय एसे उसुबिदा जागोन नामा बेबादिथ' बायरानिफ्राय उसुबिदा जाथावथाव जेबो गैया उसुबिदा जायोबा साराथ' मिथिगौ आं थाख्लायखौ जोंहाथ' खमलायनाय बादायलायनायाथ' जागोन बायरानिफ्राय जेबो उसुबिदाथ' गैया गाज्रि आबहावाखौथ' जों जेबो नुवाखै जोंना मोजाङैनो जानानै थांगोन बिनि थाखाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया जायाबाथ' गाहामानो आं बेखौनो लुगैयो आरो आच्छा थिगैनो दं सार जुदि खेलाया गाहामैनो गाहाम जुदि जानानै थाङोब्ला मोजाङानोसै बेथ' गाहामैनो जानानै थांगोन आच्छा खुलुमबाय सार खुलुमबाय गोजोननाय थाबाय सार गोजोनबाय खुलुमबाय बस आंना बेहा थिगैनो दंथ' औ बस आरो गासिबो थाग थियारि खालामजोबखाबाय बे उदैफोरखौ लहा बायदि बानायना दंखायो बस दिनैनि खमलायनाय मार्शेल आर्ट्सखौ देरहासार खालामनो हायाब्ला नोंथ' आंखौ मिथिखागौ थाख्लाय गोनां मिथिबाय मोजां गेलेदो जागोन बस आरो नोंनि आसायावनो आं गोसो बिखाफोरखौ गोरा लाना फैखादां जागोन बस आं आगोलावबो देरहादों दाबो देरहागोन बेफोरखौ आं बेफोरनि थाखायनो आं नोंखौ ओरैनो फिदों नामा जाहादों नामा जिफोर होजोब मिथिबाय सिफ्लेजोबगोन बस आरो बांद्राय गोराब्ला जुस हजोब बिखौ जागोन बस बेखौनो आसा लानानै फैदों आं बाबु बस देरहासार जानानै फै जागोन बस आं दं जेबो सिन्था खालामनाङा थांदो सोर आकार सोर दं आंजोंलै सिफ्लेजोबगोन आं सिङाव हाब लोगोसेबा हेन्डसेट बेबायदि आंजों समाया सांग्रां बोनाय आथिङा सिङाव सांग्रां जेरि हंगार आबा सांग्रां जेरि हंगार फैद' गिनांगौ गैया मिथिबाय जेसेबां फैसा मोनो आं खंग्रा जागोन नों बुलायगासिनो बुलाय फुरा मनाजों मनासे मोनलांबानो थोबाय आरोबाव माहाजोन जाबा उनाव मानसिफोरखौ थाखाजों फुथारलाबायगोन फै बेयावनो आरो मा थाबथाखो फैद' जाम्बाखि खेला जाबाय फैद'
बाबू 책을 동 보스 스파르죠 작은 보스 आंनि फाइटार हा फाइटार फाइटार नोंनि फाइटार दङ औ दे होमबालाय सारजों रायलायदो सोर सार बेलाय सारा सारजों रायलाय सासे दं सारानाव फाइटार सोरबा दं सोर बेलाय फाइटार फाइटार आं लाबो सोर दंबावो बे गेलेनो हागोन फा हायो गोगोमखा हा बे गेलेनो हागोन जे हायो गोरलैसो बेफोरो जिफ्लेजोबगोन सुथेनांगोन एकदम ख्रि ख्रि बेबादि दंथारसे आच्छा दङबालाय लाबोदो हागोनथ' हायो हायो होमब्लालाय दङबा लाबोदो लाबो लाबो एर'प्लेननि जिहोजोबगोन फैदो नै नोंसोर फैदो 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 माबायदि मानसि बेलाय बाबा जिफोर होजोब नायनां जागोन बस 조소 상당 뭐나이 फाइटार फाइटार दे 저리 호간 어이 세, 너이, 톱. 어이 후더 후더라 그들 아이 씨발 어이. 저리. 저 그들하고 모수들라 확라 화이팅 아이 슛 파이터 그리고 아버지 담요도 자바이 구워도 할라 머리 자그 없는 할라 자네 나이 탑 브레이 너 시리 밀커 저리 아초 아초부터 치거든 아이 그래 더 서자서등 돌배차라 더 서자등 우리 질러 더 서자등 너이 주드 질 가만히야라 매설비 세켈라 작은 보스 비스네코 타클라이나 바보 신다 칼람나가 앙동
बा द' से 8 9 से 2 3 4 5 6 7 8 9